दिनै नारजिजों ना फुदुंदों आङो ना फिथिख्रिसो नारजिजों फुदुंदों नै जगार लाखा सायना लाखाबाय नाखौ हालदै फोनदो आरो ओमफ्राय एवफ्रामग्रोनासो एसे नै थावा दुंथ'वाखै दायो संनोसै जोंहा थाव एसे जाबाय ना एवनायानो ओमफ्राय सामब्राम गुफुर होनोसै जिरा गुन्दै एवफ्रामबावबाय मस्ला माने जिराया नांनाय बायदिनो ओमफ्राय दै होनोसै मोनजासिम दैखौ होखानोसै दखाननि खारदैखौ एसे होनोसै आरो बारा बुरजा होआ दसे नारजि होनाय सम जाबाय नारजि होनोसै जोंहा बांद्राय बुरजा होला नारजिया बांद्राय बुरजा जाबाय गोखा जायो एसे गोदौबावसै दसे ओमफ्रायनो जोंहा बिराद गोथाव जाखाबाय जानो लुबैदों मार जाखासिगोन आं मोजां मोनखायो बिरादनो आं बेसेबां मोजां मोनखायो नारजि ओंख्रिखौ जाबाय